हेलो लोगोफोर गिबि गिबियावनो खनसे फिन बरायहरना थाबाय बे आंनि लावदुम अफिसियेल चेनेलाव लोगोफोर आं दिनै हराव माने भिडिअ मोनसे आपल'ड खालामनो नागिरदोंना लोगोफोरना मोनानायनि गेजेरजों माने भिडिअखौ आपल'ड खालामनो हायाखैसै माने बे आपडेटआनो जाहैबाय माने फैसालिखौ माने सासे ब्रादारा माने जुलि लागोन होननानै रिकुवेस्ट खालामदों आरोना लोगोसे भिडिअखौ नायब्ला नोंथांमोना बुजिखागोन थांनाय समाव माने फैसालिजों माबा पबित्रजों एसे भाइरेल जानानै दा फैसालिखौबो न'आव बिसिया हाबनो होआखै नालाय दा फैसालिया बहा दं बहा गैया माने रावबो मिथिनाय जेबो जायाखै ना पबित्र थांफिनखो ना माखो इखो जेबो मिथिनाय जायाखै दा लोगोसेयै सासे ब्रादारा माने फैसालिखौ रिकुवेस्ट खालामदों आरो माने जुलि लागोन होननानै बुंदों आरोना जेनेबा फैसालिखौ माने गावनि बे फंनैसो बाथ्रा बुंनायखौ माने शेयार खालामनानै फैसालिसिम थिनहरनो हायोब्ला मोजां जागोन होननानै बुंदों आरोना बांसिनानो माने अडियेन्सफोरखौ माने शेयार खालामना होबासो माने नुगोन होननानै बे रिकुवेस्ट खालामदों लोगोसे दा बे ब्रादारा माने फैसालिखौ जुलि लागोन होननानै बुंदों लोगोसे बिराद गोजोननायनि बाथ्रा गावस्रानायजों गोसो गोरोबनानै हाबा जायोब्ला जोंनियाव जों जेबो बुंनो दरखार गैया गावनि आरो फैसालिनि बिसियाबो होयोब्ला जोंनियाव जेबो बुंनांगौ दरखार गैया आरोना माने हाजासे भिडिअखौ शेयार खालामना होनो खोथादों लोगोफोर हायोब्ला भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय लोगोसे सोरबाबा गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोसे शेयार खालामनानै हो जाहाथे माने बे माबा ब्रादारा माने फैसालिखौ माने जुलि लाफिनगोन होननानै रिकुवेस्ट खालामदों आरोना लोगोसे भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय आं भिडिअखौ डिटेललि होना होगोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय लोगोफोर बाजै फैसालिया अबाव दं बाजै फैसालिया अबाव दं बाजै फैसालिया आलाय सिलाय जादों नामा बाजै फैसालिया आलाय सिलाय जादों नामा बाजै फैसालिया जुदि आलाय सिलाय जादोंबा आं अनसायगोन आं दं आं अनसायगोन बाजै फैसालिखौ नांगौ जादों आंनि थाखाय बाजै फैसालिखौ आंनो थाखाय नांगौ जादों सोरबा नायनो हायो हाया मोजां मोनो मोना आंखौ मिथिया नाथाय आं बाजै फैसालिखौ बिराद मोजां मोनबाय आरो आंनो नांगौ जादों बेनिखायनो जुदि सोरबा खबर होनो हायोबा आंनो खबर हो बाजै फैसालिया अबाव दं आरो आंनि प्रफाइलाव थांनानै आंनि इमेल एड्रेसाव थांनानै आंखौ इमेल खालाय आरो भिडिअखौ शेयार खालाय भिडिअखौ शेयार खालामबासो बाजै फैसालिया आंनि भिडिअखौ मोनगोन नालाय जाहाथे आंनि भिडिअखौ मोननानै जाहाथे बाजै फैसालिया आंनाव कन्टेक्ट खालायो आंनाव इमेल खालायो आंनाव जुदि इमेल खालायबानो आं बिखौ कन्टेक्ट खालायगोन ओमफ्राय बाजै फैसालिया जुदि आंजों जुदि थानो गोसोबा जुदि बिनि फिसाया जुदि बिखौ अनसायाखैबा जुदि बिनि फिसाया बिखौ जुदि बोजबफिनाखैबा लानो थाखाय आं दं आरो आं लागोन आं बिराद फसायो गुबुना जि सानो आंखौ मिथिया आरो आंनो नांगौ जादों आरो गुबुननि खोन्थाखौ आं खोनासङा आंनि लाइफ आंनि खोन्था आं खालि बे देशनि आयेनखौल'सो उलंघा खालायनाङा बा सिफायनाङा आरो मा फैसालिखौ लाबा देशनि आयेनखौ सिफायनाय जागोन नामा जायाना मा फैसालिखौ लाबा समाज बेबस्थाया गाज्रि जागोन नामा जायाना जाया आं बोजबगोन आं लागोन आंनो हाबा लागोन आंनो फिसिगोन आं जुमाय लोङो बे खोन्थाया नंगौ आं लेखा रोङा बे खोन्थाया नंगौ आरो आंनाव धन थाखा फैसा गैया बे खोन्थायाबो नंगौ नाथाय आं फैसालिखौ आरामसे फिसिनो हागोन आरोना हागोन आं आरामसे फैसालिखौ फिसिनो माने आं फसायबाय आरोना बिदि आलाय सिलाय जास्लाय स्लाय रावबो जुदि अनसायाबा रावबो मोजां मोनाबा आं दं आं अनसायगोन आं लागोन बेनिखायनो हानायमानिखौ भिडिअखौ शेयार खालामनानै जाहाथे बाजै फैसालिनाव बे भिडिअआ सौहैयो आरो दै आसोलफोर लोगोफोर अननानै आरोना बयबो फैसालिनिसिम शेयार खालायो आरो जाहाथे भिडिअखौ बियो मोनो आरो ना आं बिराद दुखु नांदों जेब्ला बियो फैफिनदोंमोन न'आव जेब्ला बियो मा होनो थगायजानानै न'आव फैफिनदोंमोन अब्ला फिसाया थारमाने बेखौ बोजबफिनाखैमोन होननानै आं खोनानो मोन्दों बा भिडिअनि गेजेरजों नुनो मोन्दों आरोना दा नाथाय अबाव दं बोरै दं आंखौ मिथिया सोरनाव दं मा मावो मा खालामो बोरै जागासिनो दं आलाय सिलाय जादों नामा आं बेखौ मिथिया आरोना जुदि बोजबफिनबायबाथ' बोजबफिनबायानोसै जुदि बोजबाखैबा आलाय सिलाय जादोंबा थानो जायगा मोनाखैबा आं दं आं लागोन आं जायगा होगोन आं बोजबगोन मानोना आंबो दा
पियर सिंगेल जानानै दङ दा माने आगोलनिफ्रायनो आरो पियर सिंगेलखा आङो तारमाने हिन्जाव नायाव आंनो रावबो हिन्जाव हरा हिन्जाव नायबाबो आंनो रावबो हिन्जाव हरा हा बेनिखायनो आं फैसालिया जुदि आलाय सिलाय जाबायबा लानो थाखाय आं राजि आं लागोन हानाय माने भिडिअखौ बयबो शेयार खालाय जाहाथे फैसालिया मोनथों आरोना आं लागोन आं राजि दङ आं बिराद समायना नुयो आरोना आंनि मेगन नोजोरजों आं बिराद समायना नुयो आरो फैसालिखौ बिराद मोजां मोनो आं गोसो खालाय शेयार खालामनो बावनाङा हानाय माने जेसेबां हायो एसेबां मानसिया नायो बयबो शेयार खालाय आरो जाहाथे मोनहैथों आरोना मानोना बिहाबो जिउ दं बिबो मानसिसो मानसिना बयनाबो भुल जायो तारमाने भुलखौ सोरबा खालामनो होननानै खालामो सोरबा खालामा सानबाबो मालाबा जाफ्लाङो आरोना जानो नाङामोन खालायनाङामोन आं बेखौ मिथियो नाथाय दा जाफ्लांबाय खालायफ्लांबाय मा खालायनो मानसिखौथ' बिदि आलाय सिलाय खालामनो हायाना हा बिहाबो आरो जुलि जाफिननो हानायनि मोन्थाय दङ नंगौना नङा बेनिखायनो आं जुमाय लोंग्राबाबो लेखा फरा रोङाबाबो धन थाखा फैसा गैयाबाबो आं बेखौ खस्थ' मस्थ' खालामबाबो फिसिगोन हाबा लागोन आरो आं हाबा लागोन आरो बेनिखायनो नोंथांमोना बयबो अननानै भिडिअखौ शेयार खालाय जाहाथे मोनहैयो जाहाथे आंजों कन्टेक्ट खालायो आंनि प्रफाइलाव थांनानै आंनो इमेल एड्रेस होनाय दं प्रफाइलाव बे इमेल एड्रेसाव थांनानै आंखौ इमेल खालाय बा मेसेन्जारनि गेजेरै मेसेज खालाय जाहाथे आंजों कन्टेक्ट खालायनो हायो आरोना फैसालिया आरो बाजै फैसालिया ना लोगोफोर बेनिखायनो दे बयबो अनलायलायदो जों बयबो अनलायलायाबा सोर अननो जों बयबो बयखौबो अनसायनांगोन अननांगोन बर'जों बर' बेनिखायनो हानाय मानिखौ शेयार खालाय जाहाथे मोनो आरो दै आरो लोगो मोनफिनगोन बाखि नोंथांमोना अननानै भिडिअखौल' शेयार